खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बाक्सा बिजिरसालिनि राय। जिल्ला बिजिरसालिया दायनिगिरिखौ जोबथेसालिनि साजा फोसावदों। सासे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ 15 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों बाक्सा बिजिरसालिया। थांनाय 2018 मायथाइयाव सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि रफिकुल इस्लामखौ बाक्सा बिजिरसालिया 15 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 जुरिमाना फोनाङो आरो जुदि जुरिमानाखौ सम बादियै होनो हाया अब्ला दायनिगिरि रफिकुल इस्लामनि साजाया 8 दान बांनानै 15 बोसोर 8 दान जागोन होनना बिजिरसालिया फोसावो। बङाइगावआव कमतापुर रायजो दानायखौ लानानै कच राजबंसि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिश्वजित रायनि बिबुंथि। खम समनि गेजेरावनो मिरु सरकार आरो जीवन सिंहनि गेजेराव जुक्त बिरति सुक्ति जागोन। मिरु सरकार आरो आसाम सरकारजोंबो जों जिरायनानै सावरायखांबाय। जीवन सिंहआ इउनियन टेरिटरि नङा मोनसे आलादा रायजोनि सायावसो मिरु सरकारजों सावरायगासिनो आरो जीवन सिंहआ आलादा रायजो कमतापुर दाबिनायनिफ्राय 1 इन्सिबो फावसायाखै। उदालगुरि जिल्लानि टंलायाव रेलनि सौग्रावनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि टंला खाथि समुवापारायाव दिनै फुङाव रेलगारिनि नाख्रेबनायाव महिला कसारी मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। हरिसिङा थानानि सिङाव थानाय तराबारि गामिनि कनिया कसारीनि फिसाज्ला 60 बोसोर बैसोनि महिला कसारीया समुवापारानि धुपगुरियाव रेल लाइनआव दिनै फुंनि 11:30 समाव टंलानि समुवापारानि धुपगुरि रेल लाइनखौ बारनो नागिरनायावनो रेलगारिया महिला कसारीखौ नाख्रेबलाङो। महिला कसारीया खोमाजों बांहाय खोनानायनि थाखायनो जाब्रबथायाव गोग्लैनो गोनां जायो होनना सन्देह खालामदों। बे जाथायनि उनाव रेलवे पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो। गेलेमु बिथिङाव फिन सासे बर'नि फिसाया हारियाव गोग्गानाय लाबोदों। बाक्सा जिल्लानि बर'नि फिसाया नेशनेल लेभेलाव मेडेल देरहादों। 5थि नेशनेल मार्शियेल गेम्सआव बाक्सा जिल्लानि बाजेगाव गामिनि मिथिंगा नार्जारि आरो सन्जीब कुमार ब्रह्मनि फिसाज्ला किंकर ब्रह्मआ मेडेल देरहादों। सिक्किमनि जेटसिन दनाया सारेगामापा लिल चेम्प सिजन 9 खौ देरहादों। जीटीवीआव टेलिकास्ट जानाय सारेगामापा लिल चेम्प सिजन 9 नि ट्रफिखौ सिक्किम रायजो पाक्यंनि जेटसिन दना लामाया देरहानो हायो। ट्रफिजों लोगोसे जेटसिना 10 लाख रांनि केश प्राइज मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।